दिनै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वर विष्णुराभा भवन अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशननि सेथि बोसोरारि जथुम्माखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिनि फुंबिलिनि फिरफिलाखौ बिरहोयो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशननि दिदोम आफादगिरि हांगामा नार्जारि बिथाङा। नैथि हाबाफारि बायदि मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिया। बिफांसा गायजेनो इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि लोगो आफादगिरि फुंखा दैमारिया। हाबाफारि बायदियै थान्दै मेलखौ सामलायो खोरोमदाव लाइफांहारि बिथाङा। थान्दै मेलाव गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफाद दानाय जायो। गोदानै आफादगिरि महरै सायख'जायो हांगामा नार्जारि, गाहाय नेहाथारि महरै सायख'जायो राकेश रामसियारि, बुंथिगिरि महरै सायख'जायो मोगथां बसुमतारि बिथाङा। गेवलां मेलाव आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनय नार्जारि, प्रणब बर', मावफुं सोद्रोमा BQWSC, दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांमोनहा। माननि आलासि महरै बाहागो लायो असमिया प्रतिदिननि खौरांगिरि आब्दुल लतीफ, असमिया खबरनि खौरांगिरि बाफुराम बर', DY 365 नि खौरांगिरि जुलिमा देखा, बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि आफादगिरि मिथु बर', आजिरा मोननाय गोरायुं बर'आ कान्त ब्रह्मआ, असमिया अग्रदूतनि खौरांगिरि दीपांकर दास। दिनैनि बे मेलाव गोबां बर' निउज पर्टेलनि बिगोमा आरो गाहाय सामलायगिरि बिथांमोना बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वर विष्णुराभा भवनाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशना सेथि जि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ दिनै जोङो खुंफुंबाय आरो बेवहाय जोङो थान्दै मेलनि गेजेरजों जोङो गोदान कमिटि मोनसे जोङो दाफुंनानै लानो हादों आरो बे लेखायै आं एबा हांगामा नार्जारिखौ आफादगिरि हिसाबै सायख'दों आरो गाहाय नेहाथारि हिसाबै बड'लेण्ड बुब्लि निउसनि एडिटर इन चिफ बिथां राकेश रामसियारिखौ गाहाय नेहाथारि हिसाबै सायख'दों। दा दिनै जोङो गोबां आलासि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय लेखा बिथांमोना जोंनि मेलाव नुजाथिनो हादों आरो गोबाङानो नुजाथिनो हायाखै। दा बाथ्राया जाबाय मा अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशना जोनोम जानायनि थांखियानो जाबाय जोंनि जि बर' निउस मिडिया बे मिडियाखौ जोङो मुलुग दरबाराव जोङो सिनायथि होनांगौ आरो जोङो जिहेतु बर' रावा 8th सिडिउलाव हाबबाय आरो बे 8th सिडिउलाव हाबनाय मोनसे रिकगनाइज राव संबिधाना गनायथि होनाय राव आरो बे लेखायै जोङो जोंनि रावखौ थुनलाइयावल' खिमाबद्ध लाखियाब्लासिनो जोङो मिडिया लाइनावबो लाबोनानै जोंनि जि राव बेखौ जोङो गोसार होनांगोन आरो दिनै जों बयबो मिथिगौ जे मिडिया जाबाय बा बे मिडिया जाबाय माने गणतन्त्रनि चतुर्थ स्तम्भ जायखौ ब्रैथि खुन्थिया होनना बुंनाय जादों। दा बेयो जोङो जोंनि जेसेबां निउस पर्टेलफोर दङ बा जोंनि खौरांगिरिफोर दङ बिथांमोना जोबोद माने खस्थ' खालामनानै दिनै जोंनि फिसा फिसा गामिनिफ्राय बायदिसिना जेंना जेंसिफोरखौ निउस पर्टेलनि गेजेरजों जोङो जोंनि बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन हारिनि मानसिफोरनोबो जोङो फोसावनो हादों बा फोरमायनो हादों। दा दिनै गुबुन मिडिया एसामिस बा हिन्दी बा इंलिस जे मिडिया दङमोन बा सेटेलाइट चेनेलफोर दङमोन बै सेटेलाइट चेनेलफ्रा जोंनि बर' हारिनि माखासे जेंनाफोर बा माखासे आंखालफोर माखासे जेंनाफोरखौ बिथांमोना फोसावामोन। दिनै बर' निउस पर्टेल जानाय लोगो लोगो जोङो मोनफ्रोमबो आसामनि बे खर'निफ्राय बै खर' जोङो जोंनि जेंनाफोरखौ जोङो बेवहाय फोसावनो हादों आरो मिथिनो हादों आरो दिनै बेखायनो जोङो गौरब खालामो जे एसोसिएशननि गेजेरजों जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। दा दिनै जोङो गोबाङानो निउस पर्टेल माने जोंनि गोबाङानो माने गोरोन्थिबो बुजियो एखमबा खायफाया दा जों बे गोरोन्थिफोरखौ जोङो मोजाङै खुद्रायना होनो थाखाय जोङो सानसे सम लानानै जोङो दैदेनगिरिफोरजों जों सावरायनो सानदों आरो बे सावरायनो गोनां बाथ्राया बेनो जे हमनानै लाबाय जोङो मोनसे निउसखौ खालामनो थाङोब्ला जुदि इउपिपिएलखौ रायोब्ला अब्लानिया जोंनिया मा जागोन जोंनि रिपर्टार्सआसो दाय जायो। बुंग्राया बे माने बिपिएफनिया बुंबाय इउपिपिएलनि हेंथायै अब्ला साংবাদিका दाय जानोसै निउस पर्टेला दाय जानोसै जे इउपिपिएलनि एगेन्स्टआव मानो निउस खालामदों। हमना ला इउपिपिएलनिया बिपिएफनि एगेन्स्टआव निउसखौ होबाय अब्लानिया रिपर्टार्सखौसो दाय जानोसै निउस पर्टेलखौसो दाय जानोसै जों बिथाङा बुंनायखौ दाय जालिया। दा बेबायदि जोंनियाव जादों। हमना ला आरोबाव बिदि जायो सोरबा सासेया दाय खालामदों बे दाय खालामनायखौ दायनिगिरि होननानै सोरबा सासे मानसिया जोंनि निउसनि गेजेरजों बुंबाय बै दाय होग्रा मानसिया जोंखौसो दाय जायो। दा बेखौ दाय जाया। दा बेफोरबायदि माखासे माने प्रब्लेम्सफोरा जोंना फेस जादों ग्रासरुट लेभेलाव जोङो माने जोंनि साংবাদিकफोरा जोंनि रिपर्टार्सफोरा बेफोरबायदि फेस जानो गोनां जादों आरो जों नुदों जे खायफा लिडारफ्रा जोंनि बर' निउस पर्टेलफोरखौ गुरुत्त' होआ आखाइ खरसानि थाखाय हमना ला
बिथांमोननो 100 हरोब्ला जोंनो माने 10 थाखाबो हरनो नागिरा दा जोंनि निउस पर्टेलफ्रा बेबायदि दरमा मोना एसामिस निउस सेटेलाइट चेनेलनि रिपर्टार्सफ्रा बिथांमोना दरमा मोनो सेलारि मोनो नाथाय जोंनि निउस पर्टेलनि रिपर्टार्सफोर बा निउस पर्टेला जोङो जातीय सेन्टिमेन्टजोंसो जोङो निउस पर्टेलखौ बानायदों जातीय सेन्टिमेन्टनि थाखायसो जोंनि रिपर्टार्सफोरा जोंनि माने खायफा माने एसे रोंगौथि थानाय मानसिफ्रा मबाइल गंसे लाना लग' लानानै सोरबाया केमेरा लानानै निउसफोरखौ खालामदों दा बेखौनो हयथ' माखासेया बेलेग नोजोरजों नायो गुबुन नोजोरजों नायो दा बेनिखायनो आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय आङो बेखौनो खावलायनो लुबैदों जाहाथे बेफोर जोंनि रिपर्टार्सफोरनि सायाव एबा जोंनि निउस पर्टेलनि सायाव गोरोन्थि साननायफोरखौ नोंथांमोना माने गोरोन्थि साननो नाङा मानो होनना बुङोब्ला बैफोर गोरोन्थिनि थाखायनो एखमबा जोंनि रिपर्टार्सफ्रा गोसो बायो गोबां माने रिपर्टार्सफ्रा दिनै बेफोरबायदि बुंजानायनि थाखाय बेफोरबायदि बाहायजानायनि थाखाय माने जना थानो गोनां जादों दिनै जों नुदों जे दिनै एसामिसफोरावबो गोबां माने गिदिर प्रग्रामफोरखौ एडभार्टाइज होयो नाथाय जोंनि बर' निउस पर्टेलफोराव एडभार्टाइजफोरखौ होनो नागिरा दा जोंनियाबोथ' खमसे खम 50 माने साबस्क्राइबार दङ जोंनि भिउवार्सफोराबो मालाबा 1 लाख 2 लाख थाङो एसामिसनिख्रुइ जोंनियाबो मालाबा बारा थाङो नाथाय जोंनि मानसिफ्रा मा खालामो जे बबेबा मोनसे गलानियानो जा अबेबा मोनसे माने अनुस्थाननियानो जा अबेबा मोनसे फरायसालि कलेजनियानो जा बैफोर एडभार्टाइजफोरखौ जोंनो होनो नागिरा बा पलिटिकेल पार्टिनि मिटिंनि माखासे बुंनांगौ बाथ्रा बा पलिटिकेल पार्टिनि माखासे एडभार्टाइजफोर माबाफोर थायो बा सरकारनि एडभार्टाइजफोर थायो दा सरकारनियाथ' माखासे क्राइटेरिया थागोन बेवहाय जेनेबा बिनि खोथाया आलादा खिन्थु माखासे निउस आइटेमफोरखौ जोंनि बर' हारिनि माने निउस पर्टेलफ्रावबो जाहाथे बिथांमोना हायो आं बेखौ माने रिकुवेस्ट खालामदो जाहाथे नोंथांमोना जिहेतु जोङो गोबां माने खस्थ' खालामनायनि गेजेरजों नैबे 5 बोसोर 6 बोसोरनि गेजेराव 5 बोसोर 4 बोसोरनि गेजेराव गोबां खस्थ' खालामनानै जोङो निउस पर्टेलखौ जों फोथांना लाखिदों आरोबाव निउस पर्टेलनिफ्राय जों सेटेलाइज खालामनायनि जोंहाबो सिमां दङ जोङो खौसेयै जोंनि बर' हारिनि हमनानै ला जोङो गोबां मानसिखौबो जोङो बासायबाय खायफा निउस चेनेलनि एसामिस निउस चेनेल बा गुबुन निउस चेनेलफोर थांनानै जोंनि मानसिफोरखौ दाय हमनानै माने नोंथाङा करापसन खालामदो उमुक खालामदो तुमुक खालामदो नंथारिखौनो जाबसिनानै दाय फोजोंनानै जोंनि मानसिखौ खालामनो नागिरो जोंनि बर' मानसिफोरखौ बर' दैदेनफोर जों गोबां मानसिफोरखौ बासायबाय बिथांखौ जुदि बेबायदि निउस खालामोबा जों उल्थायै माने बेबायदि नङा होननानै निउसखौ खालामो बा बिथांखौ जों बासायो दा बेफोरबायदि जों खामानिखौबो मावनानै जोंनि बर' हारिनि फारसे लिगेल जिथु राइट माने निउस जों बेफोरखौ माने होबोबाय थादों आरो माबाफोर जुदि गोरोन्थि नुयोब्ला नोंथांमोना जोंनि नाम्बार दङ वाट्सएप दङ बिथांमोना जोंखौ डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनो हागोन जे नैबे निउसआ रं जादों नैबेखौ ओरै खालामनांगौ होननानै बेखौबो आङो रिकुवेस्ट खालामबाय जोबथारनायाव माने साफ्रोमबो बर' हारिनो आङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय फैगौ समाव जाहाथे नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होगोन बेखौ आं आसा खालामनानै आं बेखिनियावनो फोजोबथबाय बावहरबाय दिनै गरेस्वर तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बिष्णुराभा भबनाव जा अल बड' डिजिटेल जार्नालिस्टआ दैदेनगिरि बिथांमोना जेरैबायदि फार्स्ट एनुवेल कनफारेन्सखौ बेयाव बानायनाय खुंनायाव आङो बेखेवगिरि महरै माने आलासि महरै सफैनानै आं गावखौनो गोजोननाय मोन्दों आं सानो जोंनि नैबे बर' पर्टेल निउसनिफ्राय जोंनि बर'नि समाजनि खामानिफोरखौ बेजोंनो जोङो माखासे जेंना जेंसिफोरखौ जोङो बोस्रांलांनो हागोन आरो आं सानो माने जोंनि दानि जा पर्टेल निउस ओंखारदों बिनि जेसेबां दिनै जाना फैदों बेनि बागैबो आरो जोङो जा साबसिन जों खालामबावनो हायो प्लास जोंनि आसामनि मोनफ्रोमबो एरियायाव थानाय बर'फोरनि माखासे जेंना जेंसि लोगोसे बर'फोरल' नङा माखासे जोंनि गुबुन जोंनि समस्या मोजां इनफरमेसन जोङो मोननो हायो मोजां देश बिदेशनि प्लास जोंनि रायजोफोरनि जा बा बिटिआर ओनसोलानो जा जोंनि सब ओनसोलनिफ्राय जोङो मोजां मेसेज जों लाबोनो हायो आरो जोङो मोनफ्रोमबो थानाय गामिनि माखासे स्टुडेन्टफोराबो मोजाङै माने मेसेज मोननो हायो बेखौ आं खावलायो आरो नोंथांमोनखौ आङो माने मोजां मोनदों मानो होनब्ला नोंथांमोना जाखिनि जोंनि गेजेराव मोनसे समाव गैयामोन दिनै पर्टेल निउसनि गेजेरजों जोंनि माखासे जेंना जेंसिजों लोगोसे मोजां खामानि मावलांनायनि जा आखायाव लादों बेखौ आं सासे इएम जानानै बर' कसारि अट'नमास काउन्सिलनिफ्राय आं मोजां माने साबायखर बावहरदों आरो दावगाबावथों जोंनि कामिं जेनेरेसनफोराबो फैबाय थानाय जायफोर कलेज स्टुडेन्ट इउनिभारसिटि स्टुडेन्ट
बा कलेज लेभेल हाइ स्कुल लेभेल जायफोर स्टुडेन्ट बिथांमोनाबो मोजां मेसेज बेनि गेजेरजों लाबोनो हायो बेखौ आं खावलायो आरो जोंनि बे पर्टेल निउसनि अनगायैबो जों जुदि जोंनि बर'नि गेजेराव टिभि स्क्रिनाव जोङो बानायनो हायो बेखौ जोंनि गोनां मानसिफोरा जुदि सानो बेखौ लाबोनो हाबा जोंहा मोजांसिन जायो माखासेखौ जोंनि हारिमु बर'फोरनि कालसारखौबो जोङो टिभि स्क्रिनाव लाबोनो हायोब्ला जोङो जोंनि हारिनि दिन्थिफुंनायखौ जोङो माबानो हागोन जौगाखांहोनो हागोन जेरै आसामिसफोरनि निउसफोराव जेरैबायदि गावसोरनिखौ मोनसे टाइमाव होनानै हारसाफोरा माबायदि गावसोरनि हारिमुखौ बोखांबोनो हादों जोंहाथ' जों मोननोनो थाङा बेफोरबायदियाव जोंनि मावनाय जोंनि थानाय थासारिफोरखौ जोङो माने दिन्थिफुंनो हाया बा मोनथिहोनो हाया नुवानोखा ओंखायनो जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेरावबो जों जुदि बानायनो हायोबा टिभि चेनेल जोंनि माखासे थानाय थासारिफोरखौ जोङो बर'फोरनि दिन्थिफुंनो हागोन बेखौ आङो आसा खालामो बर'नि माखासे गोबां दैदेनगिरिफ्रानो दिनै बर'नि पर्टेल चेनेलखौ रां खामायनो थाखायसो खुलिदों होननानै बुङो दा बे बेलायाव नोंथाङा मा बुङो बेफोरखौ जायफोर माने मानसिफोरनि खुगाफ्रा ओरैबायदि माने बुंनो हाया होननाय जाहैदों माने मोजां सिन्था खालामा मोजां पजिटिभखौ लानानै जुदि सानोब्ला पर्टेल निउसआ दिनै साफ्रोमबो बर' गामियाव बर' फिसाफोरनियाव दङ मबाइलफोरा बिनि मबाइलनि पर्टेल निउसनि गेजेरजों मिथिना मोननो थांगासिनो दङ माखासे जाथायफोरखौ माखासे मोजां जाथायफोरखौ बा मोजां किसुमान गियाननि सोरबा मोजां मानसिजों रायलायनायफोरखौ आं नुयो आंनो नायो खिन्थु जोङो नेगेटिभ लानो नाङा बेफोरखौ आरो आं बेखौ खावलायो आरो मोनसे खोथाया जाहैबाय पलिटिकेलफोरा सोरबा ओरैनो बुंलानानैबो माने मानसिखौ डिप्रेसनाव दोनो आरो बे पलिटिकेल भाषा जायो बे होननानै सानो आङो बेखौ आं पजिटिभ लाइनाव सानजानायखौ लुबैयो आरो जोंनि माखासे जोंनि निउस जायफोर नोंथांमोना मोजां रिपर्ट बानायना लाबोयो बेखौ आङो खावलायदों आरो मोजां मेसेज होगोन होननानै आङो खावलायदों थेंक इउ नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन